फ्रेंड्स, आप लोग सर ने फिर से न्यू वीडियो लेके आज का वीडियो है। आज हम लोग दुर्गा पूजा देखने चलेंगे मोरियाने में। हम लोग अभी जोरात में भी जाएंगे फिल्म देखने। चलो अभी चलते हैं। ये कौन है? ये मेरा बहन सीना है। ये लोग भी जाएंगे। फिल्म नायनो फैदो। फिल्म नायनो नेबाय थादों नामा नोंसोरो? हा जरहाट टाउनाव दख'ना गानै गानै फिल्मा नै इखो नायगोन जोङो PS1खौ। ओइ थार्ड फ्ल'राव थांसैथ'। हा थ्री नंबर लिभा अलरेडि मोनबाय। खै नाम्बाराव थांगोन? ए 3 नम्बर। हाय हेलो ए गावसोर खोनादों दे आंखौबो खनसे हेलो ओइ सना हेलो ओइ सना लिभनिफ्राय फैबाय फैबाय बैनोथो बेनिफ्राय फैबाय दा बे मिउजियाम क'क्राझाराव टिकेट लाग्रा नांगोन। अबाव लागोन टिकेटालाय? टिकेट गुलासै इयाव 3 नाम्बार थांबानो जागोन होनना बुंहरदो दस'। फुजा नायनिफ्राय फैनाया हेलो इयावनोथ' आरो दा टिकेटखौ लाग्रोन र' बबेखै लायो टिकेटखौलाय? पॉपकॉर्न बताओ क्या खाना है? कौन सा वाला पॉपकॉर्न? इंटरवल में खाएंगे ना? हाँ